Hello everyone, खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो बिराद आथुर जाबाय आङो नै दायो। नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि भिडिअखौबो एसेबाबो। ओमफ्रायो दा आथुरथार आङो साहा फुदुंनानै होग्रोनोसै आरोना। बिसोरो खामानि मावगासिनो दङ। ओमफ्राय नै औवा आरि दाननानै एकदम लेथेर फेथेर जाजोबदों आरोना, बारि इथिंजा आरो दानगासिनो दंबावो। बाबायाबो मावफादों। ओमफ्राय आङो दासो दुगैनानै एकदम आथुरनो साहा फुदुंनो नागिरबाय आरोना। फुङावनो मावनो नागिरदों खामानि, सान्दुं गोसा जायोना। ओमफ्राय दिनै खिन्थु अखाया एसे दोमैदों, हागोन ना मागोन मिथिया, होमबाबो खामानिखौ सुरु खालामबाय आरोना। ओमफ्राय देलायबाय नालाय आं एसे लिपस्टिकबो फुनबाय, खिन्थु भिडिअआव माने केमेरायाव बांद्राय डार्क नुथारो आरोना, खिन्थु एसेल' लादों आङो, ओमफ्राय बुरजाथार नुलायबाय नै। देलायबाय नालाय एसे, दुगैबाय नालाय एसे देलायबाय आङो। हासबेन्डआबो दाबो मोनफैथ'वाखैनो, बाजाराव थांदों। नायनोसै मा लाबोयो मा मायो, जोबजासिम नायलांबाय थादो नोंथांमोनाबो। हे गोलैजोब्बाय सेस, दिनै रायजो जाखासिगोन आङो गोदौथ'नाय नङा होननानै माबा लायनो होननानै थांदोंमोन मिथिंजाय, इयावनो इदि गोदौख्लायजोब्बाय नै। मुनु खन्थु र' ओइटु टमाट' ओइटु मुनु नै नोंनिया नै गाइखेरा मुनु, गाइखेरा नोंनिया नै सासो दै, आबौमोननो साहैनि आं दै। नै लुना होबाय आङो, गुसु जागोन दा। गाइखेर साया थाबनो गुसु जायोहाय। लाड्डु लागे आरो मुनु लागे ना लागे हा दे। आङो दायो आथुर ओंखाम जाननानै होबाय, ओमफ्राय मोनसिगोन आरोना ओंखामा। ओमफ्राय ओंख्रिखौ आङो बे नाखौ माजों संगोन जाबाय, बाजारनिफ्राय लाबोदों दासो नाखौ। ओमफ्राय दा र' माजों संनाय जायो आङो। मालपुवा आंनो होआ मगनि दा हामनो मग दिबि ना नाय दिबि बर' खामदे थयदे याद थयदे। अ माय गड, सोर लाबोनाय? आबैया लाबोदों। आया इखौ जाबायमोन नङा एसे गुदुं गरम आं एसे बुरजा जानो हाया, ओंखाम जानो हानाय नङा आङो, मासि गुदुं। मालपुवा गुदुं आया लाबोदों दासो। ओंख्रि संसै आङो बेखौ जाखांनानै। माने हाजिराफोरखौ सब समाय मोनबाय थाया ना, माने मोननायावनो लाखानांगौ, मानो होनबा इसोरबो खामानि लाखाजोबना दोनोना। ओमफ्राय दा अखाबो दोमैलुलु, बिसोरबो दा खामानि मावना मोजां मोनदों आरोना। जोंहाना माने बेराफोरा इथिंनाबो बायजोब्बाय आरोना, गोबाव जाबायना होथारिया, बोरायजोब्बाय। अखा हाबाय थाना दैज्लाङावथ' आरो अखा हाबाय थानायाव थाबनो बोरायखायोना, माने अखा सिबाय थानानै एसे बेराखौ मोजाङै होनि होननानै माने हाजिरा लाबाय आरोना दिनैहाय। बाबायाबो मावफागासिनो। दायो आङो आलुखौ सुनानै लाबोबाय आरोना, एसेमान आलु होफानानै जुल संनो नागिरदों आरोना लोगोफोर। नै आंनाव बेरदेर जोबदों आरोना लोगोफोर, ओंखायनो आङो आइखौ एवनो होबाय। ओमफ्राय आरो फारसेथिं दालि संगासिनो दङ, ओंखामाथ' मोनखाबाय। मा जाखो मानसि खुसि हो, मानसि खुसि दिनै जि गाबख्रावगासिनो एकदमबारे। ओमफ्राय नै ओंख्रिखौ संनो खारग'बाय आंहा, आयानो माबाबाय आरोना। ओंख्रिथ' नङा इयो ओरैनो माने जुलसो संगोन आरोना, माबाजो नाजो। ओंख्रियाथ' दालिसो नालाय। नाखौ होथ'वाखै नाखौ अह एवजोब्बाय गासिखौबो। बेखौ होजोबनांगोन संना, मानसि बुरजा जागोन नालाय। सर मुनुआ मा सल' खनगासिनो जोंहा, बेसेबा सल' खनखायो एकदम। हेल' गाइस होनलायो एकदम स्टेन्डखौ दहनना लाबोनानै। हेल' गाइस मुनु, हेल' गाइस गाइसनो नाखौ हरबा आंखौ खोन्थानो होबाय। अ नाखौ होबाय दे, हरबावदो, हरजोबथारदो। टेस्टि नुथारबाय माथो। सामब्राम गुफुरखौ होबाय, सामब्राम गुफुर आरो बानलुखौ देखाना दोनदोंमोन। एसे होनानै एसे गोदौ होनोसै। ग्रेभि आलुजों ना ग्रेभि। मुनुआ मायाव गाखोना दं? ओइनो बेरा होनायाव। मुनु मायाव गाखोदो नोंलाय? बेरा गोदान होनायावनो इनो उनथिनाङा इयाव मुनु, गोदानसोना इयो गोलैगोन। मा दुस्थ'हाय इलाय, फै नों थांसै फै।
बेरा खागासिनो दङ दै सिरबाय आं फेनखौबो लाबोखाबाय फैदो ओंखाम खुरबाय फैदो खुरखांबाय আজি ভাল বতৰ দিছিলে হয় না এই মুনি ভাত খাবলৈ নাই খুৱাই দিয়া माइलाय मुनु माइयो ना नाजों मा आलु ओमफ्राय दालि हेलो गाइस ओके ओके माने मुनुनोबो होखानोसै आरो ना बयबो जागासिनो इथिंजा ओइ सुदं दे मुनु आंबो खाना होगोन र' हनै गारबाय खोलोमजोबनानै जाया र' नाखौ बासिनांगोन र' मा नों मुनु नाखौ बासिना होखय काकाखौ बासिदो आं ओंखायनोथ' सुख'नो जा मुनु जा आयौ kata sih kata kuai di kuai di balage boleh kuai di dujon kuai di balage oh my god sanai deunangan jalla hai nah wah sanai kebu deunu boleh kuai di aru kuai di ne itu kata sih kata ro kata tuh pelai di balago itu pelai ding deh si बावखादो हा होनो होननानै दोनखादोंमोन आङो ओमफ्राय बावदों आरोना ओंखाम जाखांलायसिगोन दे ओरैनो जाथों ओंखाम जाखांबाबो बानलु सिब्र'खौ जाजोबनो हायासै मा नोंबो जाबाय ओंखाम उखैना थानो हायाखैनो नै हाया जाग्रोबाय दहाय फुङाव जायाखैना इयो जोंसो जादोंमोन फुङाव ओमफ्राय नों मानो दालिखौ जायाखै जाबाय थानायखौ बायो दे होमबालाय जों दा जासिगोन ओंखामाबो संफिनबायबा बेखौ जोंनो जाननानै होफिनबाय आरोना अखासो हासिगोन खोमाहाय दिनै जोंहा खामानि मावनायखाय ओमफ्राय नै आइया दाबो जाखाङाखै लासै जागासिनो नासु बासिनो ओमफ्राय दा जोंबो जानो नागिरबाय आरोना ओंखामा मोनखाबाय नालाय नै हासबेन्डआबो जानोसै मुनुआबो नै मुनु ओंखाम जाबावनो नामा दायो जादे दसे थानानै जादे दे मुनु दे ओंख्रिया गोथाव जादोंना जायाखै साखिनायलाय आलुजों ना झुल दालि नायनो बानलु सिब्र'आ नांगौबा लादो आयै दैया बुंलांजोब्बाय मा एसेथार बिसोरो नाहराबो माबा लागाव दिनै मा जादों आंहा दहायबो गाइखेरा गोदौख्लाय जोबनानै गोलैदो ओमफ्राय आरो दाबो दैयानो नै उसिजोब्बाय गोलैजोब्बाय दे जानोसै आंबो आं दालि लालायासैहाय नै इजोंनो जागोन आङो ना झुलजोंनो नोंनो होबाय दालिखौ एसे जादो दे जाग्रोनोसै होमबा ना जोङो सिगां फटाफट एकदमबारे अखाया खोरोमगासिनो हाथारसिगोन आरोना जल्दि साबोन गैया मा साबोन लाबोनाय थोरसि सुग्रा साबोन बेयाव दंमोन है माबा र' आं भिडिअखौ फोजोबखानोसै अखाबो हायांदों नालाय लोगोफोर एकदम गुंग्रुं गांग्रां खोरोमगासिनो बयबो जाखांजोब्बाय बयखौबो जाहोजोब्बाय ओमफ्राय जोंबो जाबाय हासबेन्डजों आंजोंबो ओमफ्राय दा अखायाथ' नै फिसा थाइफ्रिबायानो होमबाबो आङो जल्दि थोरसिखौ सुनानै दोननोसै आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौबो आं बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ नोंथांमोन बयखौबो थाबैनो लोगो मोनफिनगोन स' बाय बाय दिनैनि थाखाय